गोबाव सम जाबायमोन खौरां बिजोङाव नुजायैया माखासे जाहोनबो थाबाय जायनि जाहोनाव खौरां बिजोङाव फैनानै बाथ्राफोरखौ बुंनायनिफ्राय आं एसे जानगाराव दङमोन। दिनै जायखि जाया खौरां बिजोंनि गासै खोनासंगिरिफोर खौरां बिजों आङो गाहाम हामलायनायखौ बावबाय। दा आङो दान्दिसे रादाब बुंफ्रुनो साननाय जादों बा बुंनो साननाय जादों। गुबैयैहाय जोंनि बर'फोरनि रैखाथि थामोन्थाखौ लानानै खामानि मावबोनायाव जोङो दिनै जाय स्टेजसिम सफैबाय बावहाय गोबां बर' सुबुंफोरनि खामानि मावबोनायनि बावहाय बिहोमा दंलाय लायो। जों बेखौ स्वीकार खालामलायनांगोन। सोरबा सासेनि दारै जाफुंसारदों बेफोरखौ जों बुंनाया थिग जानाय नङा। आरो बे नङाबो जोङो कालेक्टिभ रेसपन्सिबिलिटि आरो इनक्लुसिभलि जोङो बे लामाजों जोङो खामानि मावोबा जोंनि जाफुंनायखौ जोङो मिजिं लानो हागोन। दा ओंखायनो आं एसे नैबे बाथ्राखौ बुंनो लुबैदों जे जोङो दिनैहाय बर' कसारि अनसाय गावान खुंथायाव थानानैहाय सरकारजों लोगोआव थाफानानै जाय खामानिफोरखौ मावदों दिनैसिमबो सैथो बाथ्राखौ बुंनांगौबा बियो आद्रा जानानै दङ। आबुङै जों मावफुंनो हानाय जायाखै, नाजालायगासिनो दङ। दिनै बिटिसिनि बायजोआवबो जोङो बर' कसारि अनसाय गावान खुंथायखौ मोनसे इन्ट्रिम काउन्सिल बावहाय सामलायनानै जोङो खामानि मावगासिनो दङ। नाथाय बे गोजोनथाव नङा। जोङो रां बावजा मोननायफ्राबो जोंना जोबोद बाङाय होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। आरो गुबैयैहाय जोंनि नाजाबोनाय खौसेथि बर' सुबुं आफादनि नाजाबोनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजाबोनाय, NDP-नि मोनब्रै हान्जाजों जाय गोरोबथाखौ खालामदोंमोन, बिटिआर गोरोबथा थांनाय 2020 मायथाइ बावहाय जोङो जि गोरोबथाखौ खालामदोंमोन 24 जानुवारियाव, बे गोरोबथानि दारै दिनै बिटिसिनि बायजोआवहाय बा बिटिआरनि बायजोआव जोङो बर' कसारि अनसाय गावान खुंथायखौ मोनदोंब्लाबो बिनि गामि फोसावनाया दाबो जाजोबाखै। सेथि खोन्दोनि गामि फोसावनाया जाबाय, बावहाय गासै गं 958 गामिखौ फोसावहोनो हानाय जाबाय। नैथि खोन्दोआव फोसावनो गोनाङा 166 गं गामि दङ, बे दाबो फोसावजायाखै। आरो फारसेथिंजाय राभा हासं जोंनि रायजो जानाय बर'फोर, गवालपारा जिल्ला आरो साउथ कामरुपआव थानाय जोंनि बर' सुबुंफोरनि जि हालोद बा जोंनि गामि फोसावहोनांगौनि जे सावरायनाय बेफोर आद्रा जानानै दङ। राभा अट'नमास काउन्सिलजों, राभा हासं अट'नमास काउन्सिलजोंबो रायज्लायनांगौ थाबाय। आरो लोगोसे सनितपुर बिस्वनाथनि माखासे ओनसोलफोर बा गामिफ्रा हाबाखै दाबो। माखासेखौ जोङो बिटिआरआव सोसननो हाबाय बा लांनो हाबाय। माखासे गोबां गामि दंबावो जाय गामिफ्रा इयुनावबो हाबखानाय नङा। बेफोर गामिफोरखौ जों बोरै लाबोनो हायो सनितपुर जिल्ला आरो बिस्वनाथ जिल्लानि बेखौ जोङो रायज्लायगासिनो दङ। मिजिंथिदों जोङो फैगौ 2022 मायथाइनि आसाम एसेम्बलिनि बिसायख'थिनि सिगां माबा मोनसे सुस्रांनायाव जोङो सोरगोनो हागोन बा जोङो जेंना फोजोबनायनि फारसे आवगायनो हागोन बेखौ जों मिजिं लादों। अब्लाबो जोङो बेखौ बुंनांगोन जे सोरखारनि खामानि मावनो जे सिगांनाय जोङो थानानै बेखौ नुनो मोनबोदों जे सोरखारा जों लुबैनाय बायदि थाबै मावनो सानोबाबो, जों लुबैयोबाबो बेबायदि जोंनि लुबैनाय बायदि खारफानो हायाखै। दा बे जाहोनाव जोङो माखासे जि आवगायनांगौन बा जोङो मावफुंनो हानांगौन बे दाबो जाजोबाखै। मिजिं लादों जोङो 2022 मायथाइनि जि मोनसे बिसायख'थि फैगौ बेनि सिगां सुस्रांनाया आबुं जायोबा मोजां जायो। रायजो राजानि जोंहा रादाब होनाया जोंनि थाखाय गोजोनथावबो जाहैगोन। दा ओंखायनो जोङो सानदों आसाम सोरखारजों मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथांजों आरो लोगोसे जोंनि ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि मानगोनां डक्टर अनस पेगु बिथांजों जों थाबैनो रायज्लायनायनि बाथ्रा दङ। आरो बे रायज्लायनाया जोङो थाबैनो जायोब्ला बेवहाय माबा मोनसे मोजां जोङो रिजाल्ट बा फिथाइ मोनगोनखौ जों मिजिंथिदों। दा बे हिसाबै जोङो खामानिफोरखौ खौसेथि बर' सुबुं आफाद, जोङो बर' कसारि अनसाय गावान खुंथाय, जोङो आरो बिएलटि बारग' बिएलटि अनसाय आफाद बिटिसि बायजोनि आरो सारेना NDP जोङो बाथ्राफोरखौ रायज्लायबाय थादों।
नाजाबाय थादों नारसिननो सरकारखौ दा जाफुंनायखौ जों मिजिंथिदों जायखिया मिजिंथिदों सार मोनद' हारिया एसटि मोननो थांगासिनो दं बिनि थाखायनो समाजारि बिजों गोबां दावराव जागासिनो दं बिनि सायाव मा बुंनो ओरैनो बिनि सायाव गोबां जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां बिबुंथि होबाय माने डिफारेन्स अफ अपिनियना फैयाखै नङा फैदों आरो गोबाङानो बेनि सायाव जि बाथ्राफोरखौ बुंबाय गोदान माबा मोनसे आंनिफ्राय बुंनांगौ दं आं साना आङो नैबेखौ बुंगोन आसाम गभर्नमेन्टआ दाख्लै मोनसे मिनिस्ट्रियेल मोनसे जे ग्रुप अफ मिनिस्टारफोरनि मोनसे डक्टर हस्पिटाल दैदेननायाव रिपर्ट आसाम एसेम्बलियाव जायखौ गथायनाय जादों बावहाय ओरैनो मोनसे गोदान केटेगरि सोरजिनायखौ नुदों आरो बे जाहैबाय ओरैनोथ' एसटि माने प्लेन्स आरो एसटि हिल्स आरो गोदान मोनसे लाबोनो नागिरदों एसटि भि दा गुबैयैहाय लिगेल साइडआव मा जागोन आं बेखौ रोखा बुंनो हाथ'नाय नङा लिगेल साइडआवहाय बेहा मा हार्डल्स दं गैया बेखौ आं बुंनो रोंनाय नङा नाथायबा आङो ओरैनो सानदों माने अल इन्डिया बेसिसाव नायोबा बे एसटि माने भि जायखौ होनो थांदों बा एसटिआथ' एसटि अल इन्डिया एसटि बे मोनसे माबाजोंनो खारो दा बेवहाय दा केटेगरि खालामनानै बोरैहाय माबा मोनसे खाबुफोरखौ होनो नागिरदों बेयो एसे साननो गोनां बाथ्रा आरोथ' जोंहाथ' थाखानाय एसटिफ्रा जायफ्रानाखि जोङो आसामाव एसटि हिसाबै दंखायो रेकगनाइज हिसाबै बा जोंनि एस्टाब्लिश हिसाबै दङ बे एसटिफोरनि जि मोनसे मोन्थायफोर मोननाय भारत संबिजिरनि दारैहाय बेखौ जोंथ' खहा जाजानो बायो बा जों गुबुना हाबनानै जोंजों बाहागो लाफानायखौ जों रावबो लुबैखाया दा बेखायनो जोंनो जि मोनसे मोन्थायखौ होदों बे खहा जानो नांनाय नङा बेखौ बयबो बुंदों आरो बेखौनो इनटेक लाखिनानै हानांगौ बेखौ सरकारखौ आंबो बुंनो लुबैगोन दिनैनि बे खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौनो बुंनो लुबैगोन जे गमामायैनो जोंनि जेबो खैफोद फैनो नाङा जेबो जोंखौ खहा खालामनाय बा जोबस्रांनायनि लामायाव जोंखौ लांनायनि माबा मोनसे सरकारा बेखौ होगोन जोंबो मिजिंथियाखै आरो होनायबो नङा जोंहा फोथायनाय दङ दा बे हिसाबैनो आंनि बुंनो लुबैनाया बे जेरावहाय जोंहा सिसिटुवा दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफाद थाबाय TMPK थाबाय गासै बर'नि लोगोसे ट्राइबेल माहारिफोरनि गौथुमफोर दङ बे गौथुमफ्रा रायलायबाय थादों बिनि सायाव गोनां जायोब्लानो बिनि थाखाय राजा लामायाव ओंखारनायनिबो बाथ्राफोर दाख्लैबो जानाङि माखासे जाथाय जालांदों दुखुनांथावबो जादों जानायखौ जों लुबैयामोन बेबायदि नाथाय थासारियाबो बेखौ कमप्लिटबो खालामदों बायदि मानसिफ्रा माखासेया बिदि बुंनो नागिरदों बुंदों दा जायखि जेखि जाया जानाङियाबो जालाङो माने मोनसे सेन्टिमेन्टनिबो बाथ्रा थाबाय जोंनि मोन्थाय गोमागोननि मोनसे गिनायबो थाबाय ट्राइबेलफोरनि गायद' जनगोष्ठिया जाय मोनसे माबाखौ लानानै सिगांदों गुबैयैहाय गिनाया जोंना बेनो बयनिबो गिनाया मरान मथकनि हारिखौ एसटि सोनायाव बावहाय हेंथा गैया होननानै माखासेया बुंदों आरो आदिबासि लोगोसे आहम हारिया एसटि मोननांगौबा जोंनि खैफोद फैगोनखौ बयबो बुंनो नागिरदों मानोना सुबुं अनजिमायावबो गोबां जाबाय बिथांमोनहा जोंथ' गासै ट्राइबेल लोगो नांनानै जोङो 45 लाखल' दङ नाथाय बिसोरो आहम आदिबासि मरान मटक लोगो नाङोबा 1 कौटिनि गोबां हाबनांगौबा बे गमायैनो मोनसे जोंनि थाखाय एप्रिहेन्सन बा थ्रेटआव फैखागोन आरोखि एप्रिहेन्सना जोंना बेहाय दङ दा खोथाया जाहैबाय थांनाय समावहाय इफ आइ एम नट रं 1996 मोन जानांगौ मोनसे अर्डिनेन्स जारि खालामनानैहाय कस राजबंसिफोरनो एसटि होनाय जादोंमोन बेनि उनावहाय जि हालोद फैदोंमोन जोङो बुंनो थाङोबा जोंनि ट्राइबेलफोरनि जि मोनसे खाबु मोननाय साख्रि बाख्रिनिफ्राय बा फरायनाय खाबु इउनिभार्सिटि इन्जिनियारिं कलेज मेडिकेल कलेज बा गोजौ थाखोनि जे मोनसे बादायथि आनजाद होनायनि जि खाबुफोर बा जोङो साख्रि जेमोन ट्राइबेलनि नामाव जों खथा बावहाय जों मोनो बेफोर गासिबो सेजाजोबनाय जादोंमोन आरो इभेन माजुलियावबो सासे कस राजबंसिया एसटि मोननाय उनावहाय बै बिसायख'थि गेलेनानै देरहालांनायाबो मोनसे बिदिन्थि जानानै दङ बेफोर जोंखौ गिहोयो बा जिंगासियो आरो बे गिनोबो गोनां बाथ्रा दा बेखायनो थाखानाय एसटिफ्रा बुंनो थाङोबा आहम हारि जाय हारिया आसामखौ बेसेबांबा बोसोरबो
रायजो खुंदोंमोन आरो बिस्रा राजा दंमोन आरो बिस्रा माने गोजौ थाखोआव गोबां माने बिथांमोननि खुंथायगिरिफोर दंसै, बिबानगिरिफोर दंसै, गिदिर गिदिर बुर'क्रेट्सफोर दंसै। दा बिसोरजों जों फेर फाथिनो हानाय नङा आरोखि। जायनि जाहोनाव बे एसटि मोनद' माने जन'गोष्ठिया एसटि मोननांगौ बा मोनद' हारिया एसटि मोननांगौ बे दाबिनि फारसे बयबो सांग्रां जादों आरो बाथ्राफोरखौ बुंलायदों। आं सानदों बेनि माबा मोनसे मोजां सलुसनखौ सोरखाराबो लाबोगोन मोनसे फोथायनाय थाबाय। मानोना बेयो मोनसे जेथो गोनां मोनसे जेंनाखौ होननांगोन आरो सिगाङाव जेरावहाय जोंखौथ' मुगैयोसोमोन बुंनो थाङोबा एसटि होननानै गावसोरबो गोजौआव थांबाय होननानैहाय हेव खालामबोनाय बा जोंखौ नासयबोनाय बेफोरखौथ' मोनबोनाय जोङो मिथियो। नाथाय दिनैहाय एसटि मोननो मानो एसेबां आंग्रिखांदों बा लुबैदों बै हारिया बाहाय बेखौसो जोङो एसे बिजिरनानै नायनो गोनां। आंनि नुहुरनायावथ' ओरैनो सरासनस्रायै बिथांमोनाबो बुङो जे थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जानाय नङा, खालामा होननानैबो बुङो। नाथाय सिङाव माबा मोनसे थागोन नामा बेखौ एसे बयहाबो साननानै बिजिरनानै नायनो गोनां दं आं सानो आरोखि। नङाबा माने एसेबां बाब्राबदों फालाय एसटि जानो थाखाय। सोरबायाथ' बुंदों, गोरों गोराफ्रा बिजिरनानै बुंदों जे जोंनि थाखानाय मोनथायफोरखौनो सेख'नानै लानो थाखाय आरो जाय एसटिफ्रा दिनै दङ बिसोरखौ खैफोदाव खोलैनो थाखायसो बेनि थाखाय नाजादों होननानै माखासे मानसिफ्रा बुंनो नाजायो। बे बाथ्राया बेसेबां सैथो दं बेखौ बिजिरनानै नायनांगोन आं सानो आरोखि। आरो गमामायैनो बेनि गुबै बाथ्राया बेबायदिनो मारब्ला बेयो जोंनि थाखाय गनायथाव जानाय नङा बेखौ आं बुंनो लुबैगोन आरोखि।